खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी फैगौ 21, 22 आरो 23 मार्च 2025 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थांगासिनो दं अरां बियाबनि बाथौ थानसालियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुमा आरो अरां बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फालिथाय। बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियाव दिन्थिफुंसालि थामहिनबा एग्जिबिशनबो खालामनाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर गला होनो गोसो गुदुं जादोंब्ला गला होफैनो हागोन। गला होफैनो थाखाय 9365512175 बे जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। लोगोसे दिन्थिफुंसालियाव मोसानाय मेथाइ खननायबो थागोन। मेथाइ खननो आरो मोसानो गोसो गुदुंफोरा बाहागो लाफैनो हागोन। बेनिखायनो अरां बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि गजेन हायनारिया बे हाबाफारिखौ साफ्रोमबो बाथौ सिबियारि सुबुंफोरखौ लैहोर लैहोर फैनानै मेहेरगोनां खालामनो थाखाय खावलायहरदों। खुलुमबाय। बिनि गेजेरजों गासै रायजो राजाखौ मोनथिहोनाय जायोदि जोंहा फैगौ 21, 22, 23 मार्च अरां बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो लोगोसेयैनो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि 34थि बोसोरसालि जथुम्माया जागोन। दा बेवहाय गोबां हाबाफारि लादों जोंनि जिल्ला गौथुमनि आरो बियाब गौथुमनि हाबाफारिजों लोगोसेयैनो दिन्थिफुंसालि एग्जिबिशननि माखासे हाबाफारि मावगासिनो दं रायजोफ्रा। दा बेवहाय मोसानाय मुसुरनायजों लोगोसे बायदिसिना दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। लोगोसेनो गोबां दखानदारफोरबो फैगासिनो दङ। दखानदारफ्रा जि दखाननिफ्राय मेथाइ दखाननिफ्राय बायदिसिना फाननाय बायनायनि जिथु हाथाइसालि बेबो जागोन बेहायनो। बेनिखाय गासै रायजो राजाफोरखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो। गासै दखान होनो गोसो थानायफ्रा गासै बिथिंनि दिन्थिफुंनो लुबैनाय जि दखाननिफ्राय गासै मेथाइ दखान बायदिसिना गासै दखानदारफोरखौ बेवहाय बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दा बेवहाय जों मोनसे खोथाखौ मिन्थिहोनांगोन, जोंनि बे एग्जिबिशनावनो मोसानाय मुसुरनाय रंजानाय बायदिसिना दिन्थिफुंनायबो जागोन। सोरबा मोसानो गोसो थानाय, मेथाइ खननो गोसो थानाय गासै हारिमु मोजां मोनग्राफ्रा बेवहाय बाहागो लाफैनो हागोन। बिनि थाखाय बिथांमोनखौबो नैबे दिन्थिफुंसालिनि जिथु रंजानाय मोसानाय बा मेथाइ खननायनि जिथु हाबाफारि बेवहाय बाहागो लाफैनो हागोन बेखौ खावलायहरनाय जाबाय। आमी ওৰাং আঞ্চলিক বাথৌ মহাসভাৰ হৈ জনাব খুজিছোঁ যে অহা 21, 22, 23 মাৰ্চ তাৰিখে আমাৰ ওৰাং আঞ্চলিক বাথৌ মহাসভাৰ ৰূপালী জয়ন্তী উদযাপন হ'ব। লগতে ওদালগুৰি জিলা বাথৌ মহাসভাৰ 34তম অধিৱেশন ইয়াত উদযাপন হ'ব। গতিকে এই উপলক্ষে বিভিন্ন কাৰ্যসূচী ইয়াত থাকিব আৰু ইয়াৰ বাহিৰেও আমি ইয়াত প্ৰদৰ্শনীমূলক কাৰ্যসূচী লৈছোঁ। ইয়াত নাচ গানৰ পৰা বিভিন্ন ধৰণৰ আমি আমাৰ বড়ো পৰিয়াল, বড়ো সমাজৰ বড়ো মানুহৰ ঘৰবিলাক কেনেকুৱা হয়, বাথৌ ধৰ্মীয় মানুহৰ ঘৰবিলাক কেনেকুৱা হয়, এইবিলাক সম্পূৰ্ণ দেখুৱাবৰ কাৰণে আমি প্ৰস্তুতি চলাইছোঁ। আমাৰ ৰাইজে কাম কৰি আছে, দলে বলে গাঁৱৰ পৰা ৰাইজ আহি কাম কৰি আছে। গতিকে ইচ্ছুক প্ৰাৰ্থীবিলাকে আমাৰ এইটো প্ৰদৰ্শনীত নাচ গানৰ পৰা বিভিন্ন ধৰণৰ প্ৰদৰ্শনীমূলক কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিব পাৰিব। গতিকে সকলোকে এই কাৰ্যসূচীত দোকান পোহাৰ সকলোৱে আহি যাতে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰে, ইয়াৰ কাৰণে বিনম্ৰ অনুৰোধ জনালোঁ।